लोगोफोर, नैबेखौ नोंथांमोनहा सिनायोना? बेखौ बुङो पातगाजा। बे पातगाजाया माबायाव बे बिलाइखौ खानानै हायाव गारनानै होब्लानो रज'यो। गोबाङा मिथिखायो, नाथाय गोबाङा मिथिया। दिनै आङो नैबे बिनानावनि न'आव फैनायाव आङो नुफैलायबाय, बेनिखायनो आं नोंथांमोननो सेयार खालामहरनोसै। बे जाबाय सोरबाफोर जुदि बिन्दिसर हासुदै आलौनाय जायोब्ला बेखौ देनानै लोंनांगौ। बिनिफ्राय सोरनावबाफोर जुदि किडनि स्ट'न जायोब्ला फिसा फिसा जानायफ्रा, जाहांनायफ्रा, स्टार्टिं जानायफ्रा बेखौ लोंबाय थाब्लानो गयो। लोगोफोर, मोजाङै नायनानै लानाय बिफांखौ। नैबेनो बे जाबाय माबा मा होनो पाते गजा होनो एसामिसाव, बेखौ पाते गजा होनो। जोंलाय बिदिनो पातगाजा होननानै बुंलाबायो। बेनिफ्राय बेखौ मोजाङै सिनायनानै ला लोगोफोर। बे बिलाइजोंनो बिलाइखौ खाना गारनानै हायाव होबानो माबायो, रज'यो। बेनिफ्राय नै गोबाङानो माने किडनि स्ट'नाव बेजोंनो डक्टरनिजों हामिया बेजोंनो हामदों होननानै प्रमान। आरो आंनाबो आवगायाव हासुदै आलौबाय थायोमोन, बेखौनो आं लोंनानै आंहाबो मोजां मोनदों लोगोफोर। नै।